खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे भगबाननो महर लानसिनाफोर दामगै इनफाय ब्लुसखौफोरा जोबसिनायलावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बाय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामनो जाबाय आरोना ओमफ्राय आङो ब्लगथ' जेबो लायाखै सिदा सिदि फिसाफोरखौ दुगैस्रां लोबस्रां स्कुलाव दोनहैनानै रेडि राय पार्टि खालामनानै सिदा सिदि आङो ओमफ्राय हेलमेटखौ बावदोंमोन नालाय हेलमेटखौ न'आव लायफिननानै आङो जोंहाथ' आनै दं नालाय ओरै माबायाव आदाबारियावहाय बे आदाबारि आरो बाथाबारिखौ ओरैबायदि कनफिउस जायो आं बाथाबारियाव आरोना आंनि असे आनै ओमफ्राय आमाया एसे माने लोमजादों नालाय बेखौ नायदोंमोन आङो दाउसा लानानैहाय लाल साहा थासा लोंनानै फैबाय बेनिफ्राय बिथाङा माने थांबायबा हायाव एसे हाबलांबानो जाबाय होननानै बुंनायखाय आङो बारलांबावबायसोमोन ओरैहाय बारखेलांनानै केलेनाय ब्रेक हमनानै ओरै गिदिंनानै माने फैफिनबाय आरोना ओमफ्राय हाबफैबाय आरो हाफ हेलेबसेयावनो हाबलायबाय आरोना सोरबा सोरबाथ' नायनोसो बासिगोन खिन्थु आंबो एसे गोबावजों फैबानो माने सोलायबाय थायो आरोना अबस्थाफ्रा नै लामायावथ' बेनो खामानिसुराफोर आदाबारि आरोना ओमफ्राय माने नै आं माला फैयामोनथाय ओमफ्राय नै मालाय स्राय न'सो जालायबावबाय आरो बैयावबो हनै थिंसो होथेलायबावबाय मालाय सोरबा लुबावसिगोनसो खोमा आरोना आरो बैस्रा बारायबावबायसो मालाय हनै ओरैथ' रिदिं थाजोब्बाय दल लुफैनो हाबालाय बेहाय नङाबा बेहाय भगबान जाबायमोन आरो आङो बिथाङा र' एसे थाथ'बाव होनो मालायबा मा प्लेनिं मायदों ना डाइरेक्ट 5 ताला दिखांनानैसो दोनसिगोन नामाथाय आंखौ दा 9 तालानिसो बेब'स्था लादों होनबाथ' हमनो हाला आरोना आङो सोरबा गोदान नायफ्लांदोंबा नै बेहाय फौजि बिथांनि फेलेबसे हा ओइ खुन्थिया आरोना पास मोननाय खुन्थियायानो ओमफ्राय बिनि ओरै खोलानियाबो जोंनि बाहागि हजोंनिनो नालियाफारानि लामायालाय बेहाय लुनानै थानो हाबाय एकदम गारि गंनै ओरै गिदिंबाबो सिन्था गैया आरोना आंनि साखा खब्बा आरो सोरनिबा साखा खब्रै गिदिंनो मेरला जायगा आरोखि माने ओरैबायदि हाया गथा नङा आरोना माने सारिखनियाना र' स्कुवेर नङा माने एसे गोलाव आरो ओरै लावलांनाय बेफोरावबा लुनांगौबा खिगुलायगोन जोंफ्रा सिला थागोन आरो बिदिबा मोजां लुनानै थाफैनो हाबालाय सिन्था गैलामोन भगबान हायाबालाय माथो खालामबावनो आंहाबो माला है न' लुनायाव थांनो आङो मिस्ट्रिफोरनो साहैनां होननो मोनबावगोनथाय भगबानासो मिथिगोन आरोना जि सुन्दर थालानै लुखाबाय मालाय हनै दाख्लैफोर फैबा गैगोना गैयामोनथाय वालल'सो नुनाय बायदि मोन्दोंमोन आङो हरे कृष्ण आरोना ओमफ्राय नैबेनियाथ' मालाय मोखाङाव जि मोजां दखान लुखाजोब्बाय सोर गोसो लानो हासिगोन खोमा दखाना ना मालाय गावस्रा माबा मोनसे होगोनथाय दखानाबो ग्रिद जाजोबखाबाय आरामनो ओमफ्राय आरो जा इन्ट्रेस्टखा आरोना बेयावनो सोनानै लांबाय आं दाउसा मानै फिसा फिसा लांदों नालाय ओमफ्राय खुमब्रा थाइनाया एक्सचेन्ज खालामनानै लाफिनबाय आरोना जि खुमब्रा थाइदों आनै मोनाव खांख्रिखला थाइबा ना 6था मैया खाखानाय बेखौ हरफाबाय लाबसो जाबोलायबावबाय आंहासो जारलाहाय आंजोंबो ओमफ्राय बे सरबालाय आरो माथो एसे खैयैनो जाहांखाबायानो ओमफ्राय आरो बेथ' आरो सरब स्लिम जाखागोनानो उनावहाय दा गुवारहाय लामाखौ गुवारखायनो बोरैबा फसन्द जायो आङो जारलासो सेहाय जुनाफोर ओमफ्राय थाग थिग बै न'निजों रायज्लायनो मोनबाय आरोना आङो बेबो आं बायदि गालां जाग्रायानो मालाय लुनानै थाफैबाय हनै आयु आजांहाय फन नाम्बार लालायलायबाय दानिसो आरोना बोसोर मालाबा रायज्लायनांगोन ना आंहाबो जेनां गायसंफैबाय बायबा दै गिलाससे लायनो हानाय माने बेबस्थाखौ लानांगोन ना ओंखायनो माबाबाय आरो नाम्बार गावनो लाबाय नालाय लानानै थांबाय गथ' लायसिनो आंबो थांसै जुनाफोर आंहाबो थांनांगौ ओंखामबो संनांगौ मानांगौ माने डाइरेक्ट दोनबाय फैबाय आङो ओमफ्राय आमाइ मोनाव 1 घन्टासो जिरायनानै फैबाय आरोना थांनोसै सौफैबाय माने आङो ओमफ्राय ओरैबायदि टेनसन जानानै फैबाय आङो मा होनो अखा दोमैबायना बोथोरा नै ओजों आरो बाहेरायाव जि लोंगा लोंगि सुनानै गालांदों आङो बेग थेग ओमफ्राय जुनाफोर नै आंहा मा होनो रुमखौ एसे उल्थां फाल्थां खालामदों आरोना आगोलाव बिसिनाया बैथिंमोन ना ओमफ्राय बेसोरसो ओरैहायमोन नालाय मैया बेखौनो फुरा 9:30 मोनानि 9:30सिम आरोना आङो 6:30निफ्राय 9:30सिम उल्थां फाल्थां फोसाबलाय खना खनला पेनालजों सुलाय दुगैखांनानै ग्रोब 10था आरोना ओमफ्राय खारना जाहैबाय मा एकदम दा सोलायजेननायखाय मोजां मोनदों खिन्थु बोरैबा जायाबो मोनदों आरोना
नैबेहाय दंमोन ना बिसिनाया ओरैबायदि माने बे वाला दुंखावनाय गरम आरो नै बिदिबायदि गाद्दि जि गरम जायो उन्दुदोंहाय आं दाख्लै सान्दुं गोसा हरथाम ना हरनैया गाबगुलायदों आङो गान्दुफ्रानो सिलाजोबोब्रा मिनिनानै थैगोन ओमफ्राय आयनाखौ नैबेहाय गेलदां लानानै फैबाय आयौ दांखोखोनो एक्सेलमोन सनाफोरनि गस्लाया इदि बांद्रायदों आरोना आंना बे गिदिर साइसथारमोन ओमफ्राय एलबाबो थिग जागौमोन एक्सेल बिदियाव थांनानै समस्या जाबाय मालाबा एक्सेलबाबो माबा फिसा फैयोना ओंखायनो ओमफ्राय आं आयनाखौ बेहाय लाबोबाय आरोना बै खनायावमोन नालाय आयनाया ओमफ्राय जेराव बुस्थु दोनो हा खना खनलासो मैला जाखायो नालाय मैयानो साफ साफाय खालामजोबखाबाय आङो जेबो दोनला होननानैहाय आरोना दानाथ' कुलारा बै खनायाव थायोमोन ओमफ्राय दा नै एसे दिगदार जाबाय आरोना घरिया एकदम बिसिना खरसेयावनो खरसेयाथ' जों ओरैसो जाखायो ओमफ्राय घरिखौ नैबेहाय लाबोनो हाबा मोजां जागौमोन आरो माने जि गोरा गाजोल दोननो हाया बोरैबाथार ओमफ्राय नैबेना माखासे उल्था फाल्था थांबाय नैबेहायथ' ओमफ्राय जाब्रा माने मालाय वालानो बिदिबा मालिकनानो माथो खालामबावनो बेहाय आङो माबाखौ दोननो मोना गथ'फोरनि सि दोनग्रा बिफानि सि दोनग्राया बियो दा कुलारखौसो थाफैबाय आरोना ओमफ्राय नै बेखौ नैबे खनायावसो लाबोबाय आङो ओमफ्राय फिसालानि टेबोलखौ ओरै बोबोबाय आरोना बिथिं लानो हाखाया वालाथ' बेबो दुङो नालाय फरायनायाबो दुंहाव गोलोमफ्रुजोबो स्टेन्ड फेन लायो गथ'आ होर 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 फिसालाखौ फरायनाय खबर लानो फैबानो हमनो फैबानो आंहा दुंखाव मोनजोबखायो आरोना दा बेखौ बेयाव दोनथेबाय बेखौ बेयाव लाबोबाय आरोना बाखि बेनोसै रुमानो फिसा फिसा नालाय माने बबेथिं अबाव दोननो जायो खिन्थु आं बिराद साफ साफाय खालामदों दा बर्थमान आंनाव माख्रा बेन्दों बा खना खनला मैला मोनथ'नाय नङा खोमा आरोना साननैसोआ हारसिं जाफिननांगौ मानि सिबबाय थाबाबो बुहुद बुस्थुखौनो जों बोखार बोखार सिबाना जों माने आं आरोना बेफोरखौ सोर बोखारना सिबबाय थानो बुस्थु दङ लुंगा लुंगि सिंफ्रावबो लेखा फुराना लेखा बायदिसिना मैया खिन्थु बोथ्रोदजोबनानै सिबजोबनानै पेनालजों मोदोम फुलायनाय आरोना उफाय गैया गरम दिनैनो आं गुगु गागा ओमफ्राय दाउट जाबायमोन दिनै सिं साबा गैलामोनहाय आं होननानैहाय ओमफ्राय इसोरनि अननायाव सिङा सागारगारासै आरोना गियो आङो सिं सानो ओमफ्राय गोजौआवथ' बायदिसिना दंमोन नालाय जिफोरखौ सुस्रांजोबदां बग्राफोरखौ आरोना खोबनायफोरखौहाय साननैयावनो मैला जायो साननैयाव मैला जायो माथो होनना बुंबावनो आरो कालार गैयैजों जाबजों बांसिनसो जायो नामाथाय ओमफ्राय आरो सुनानै दा बफिननांसिगौ आरो जाबाय सुनाफोर खुनुरुखुम नै आं आरो एसे फुंबावनांगौबानो नै जायगायानो थोनाय नङा बिराद मोजांथार दा ग्रोब ग्राबथार बिदि आरोना टेनसन गैया आरामसे थांनो हायो आं ओरैबो थांनो हायो जेरैबो थांनो हायो ओमफ्राय ओंखामखौथ' जों फांखायावसो लाबोनानै जाफैयोमोन नालाय बांसिनानो दाना ओरै थांसोलायनानै बैयाव जाहैनांसिगोन आरो उफाय गैला माथो खालामबावनो उन्दुनाय समाव एसे सानफ्राव जिखियानो जाया मानो मोनानि उन्दुनायफोरखौ एसे थाजिम थान्दा उन्दुनो मोनबा मोजां मोनोना ओरैनो बाहेरानिफ्राय फैनानै न' सिङाव हाबबासो आंना एकदम बोरैबा अरखि रुनाय बायदि मोनो रुमा बिराद गरम ना ओमफ्राय दा बिसिना सोलायनायजों मैया मालाय अखा जुब जुब हानायजों वालाबो थान्दा आरोना अब्लाबो सोलायखाबाय आंहा आरो दिनैबो नै एसे थान्दा गोलैबाय दहायलाय सान्दुं दङमोन जिखियानो जाला सोनाबाय आधा घन्टा समय दंबावो आं एसे खामानिखौ मावसेमनोसै माने दालि ओंखाम जाखिनि रुनो हायो ओमफ्राय दहायनो हानोबो सानदोंमोन आङो हास्लाबलाङासै आरोना खांख्रिखला आलु गाजर मा मा दं गोदि मोदि आरो बुट सोमनाय दंखायो आंहा आरो बिमानैनिफ्राय आरो लानानै फैबाय नै जि खुमब्रा थायदों आजां गाजांनो नै लेबुआबो बिहामजो हायजुनो लांनो होनबाय आं मैया ओरैबायदि बावलांबाय माने मालाय लेबु बायनाय नायखाय आंनाव दङ होनलायबाय आंहा लांनोनो बावबाय खुमब्राया आरो सानबेसे जागोन आंसो दंसै खांख्रिखलाबो न'नि मालाय जि मोजां मोजां आरोना गोरलै गोरलैनो जाथ'बाय बिमा बुरैनि ओंख्रिफ्रा आरोना खालि थाइबेंखौल' रोगानानै जानांसिगोन थाइबेंआबो नान्था गुथा मोनसे दंबावो सिन्था गैया दसनाफोर एसे रेडि खालामनानै लानोसै आङो आदारफोरनिखौ आरोना ओमफ्राय आरो मोनसे बाथ्रा आरोना खायफा खायफा अबेबा अबेबा ब्लगाव नुनो हागौ जंगलि मंगलि उसुङावनो जंगलि मंगल साफा खालामादां होननानैहाय ओमफ्राय मालाय माथो खालामनो आरोना बेयो एरियाया न'खरसेनि जाहैबाय ओमफ्राय न'खरसेनि माने गावसिनि न'नि मानसिनो आलदा आलदा जाहैबायना ओमफ्राय बेखौथ' वालबो होथेयाखै नालाय दा जोंहा बे हाग्रा बंग्रायाबो थाफाबाय थायो आरोना ओमफ्राय गेजेर गेजेर जों बुंहरो नालाय ओमफ्राय मुलि सुलि होनानै फैयो ओमफ्राय दिनै मालाय अखाजों ग्लब ग्लब जाफिनलायबाय ओमफ्राय आंहा नै बिदि गावनि आन्थाखौ बोस्रां बोस्रिं साफा खालामनानै लायो आरोना गावनि उवाल सेर सेरनिखौहाय माने नै गियो नालाय आङो ओमफ्राय आब'मोननिखौ बानायहैबावलायासै आङो आंनि आन्थाखौल' बोस्रां बोस्रिं साफा खालामनानै लायो आरो बेखिनिखौ आं जाबाथाय बोस्राङो आरो बयबो आरो गावबो बोस्रांलाबायो बिदि आरोना ओंखायनो ओमफ्राय बोरैबाबा थान्दाबोसो जागोन ना जेबो टेनसन गैया आरोना मालाय बार बारबा बेफोरनिफ्रायबो गुसु बारसो फैगोन नङा होमबा सुनाफोर ओंखायनो बारा टेनसन गैया आंहा आंनि खिनिखौ साफा खालामनानै लायो
जेबो नङा एसे दालि रेडिल' खालामहांदोंमोन मालायनि ओमफ्राय अखा फ्रि फ्रि हाबाय आरोना हानोथाया नोंस्राव हाबाबो बानाय नंलाहाय आङो एकदम न' बां सिग्लाबथारदोंसै आरोना नै हाबायानो ओमफ्राय रेडि सेडि बार्थ फिसाजो गनाय समाव जाबायसो दाना थांनांसिगोन दिनै जिफोरखौ लुस लुस थिखोजोब्बाय पातला पातलिफ्रा रानबाय माखासेया रानाखसै माथो खालामबावनो ओइ दाबादियावहाय बिदिनो जाखायो नङा होमबा सुनाफोर मा होनो दुरुंफोर खानानै लिल लाला लामाबानो नों उफाय गैया एसे खानाय फैब्रुनानै थांसै आङो दहाय लोबलांदों नालाय खानायाबो एकदम जामफ्रि जानानै दं आनैया बिस्रा खानायाव थाव फुनाखै नामा होनगुलायबाय आरो खानाया लोबगोदा रानबाय नालाय स्कुटि सालायलांनायनि जाबजों जामफाव जाहैबाय आगान सुरबोबाय आङो रिजि रिजि अखा आरोना थांनोसै साथा गिदिरखौ लाखाबाय थायो बिमा फिसा थाबायनानै फैनोसै आरो सफैबाय माने सानै मानसिया खुदो मा होनदोंमा नोङो मा होनदोंमोन दानि आयै साजोब्बायनो खर'आ आं फिसाना गरमजों खर' साजोब्बायनो माबायाव फुदो मा हेरबायना फुदो बिदि गारहरा नङाना इये मेंबायना थाबायबायमोन ससे ओमफ्राय रिक्सा थागसो मोननानै माखासे बिमादैमोन गाखोनायखाय गाखोफानानै रिक्साजों 10 थाखानि ससेबाबो दानो माबा सफैगोन लिलि लाला बेफोरजों दै गासाव गुसाव ओमफ्राय अखायाबो नै ज्रांसो सान्दुं दुंनानै होगारबाय न' मोनफैनायजों महा जारला दाबादिनि बोथोरा आरो बिदिनोसै गोलैगोन गैलाहाय गरमा लागावफिनबायसो आरोना ओमफ्राय गस्लाया बेखौनो गानथाबगासिनो दङ माने बेनि सिगाङाव ब्लग बानायदोंना मोनसे बे थाबायहैलायलायनाया फिसाजोखौ टिउसन नायनाया ओमफ्राय बिनि उनाव सानसे 1.5 दिन थानानैसो आं ब्लगखौ स्टार्ट खालामदों माने सानसे गेप्स थानानै आरो नेक्स्टआव आं बेखौनो ट्रप सोनानै माने आनिमोन थानायाव गानलांबावदों आरोना ओंखायनो बेखौ नुजा आंनाबो बिदिनोखा माने जेखौ गानो होननानै बायदों बेखौनो माने गानबाय थागोन आरो सानसेबा बेयाव गानबाय थागोन नोंथांमोनाबो नुबाय थागोन आरो गानस्लायसै गोलोमफ्रुजोब्बाय सिजोब्बाय दान्दिसे उनाव ओमफ्राय जाग्रा लोंग्रा सब रेडि आरो सुनाफोर नै बेनोसै आदारा हैहाय मिक्स गाजर आलु बुट आरो खांख्रिखला भाजि थाइबें दाउदै ओमफ्राय दालि आरोना सासे सुबुङाथ' गाइखेरजों जागोन नालाय बास ओमफ्राय दाउदै रुनाय जायो आरो बियो नै गुफुरखौ जागोन आरो दा ओंखायनो रुबाय आङो दाहाय जाथोंसै सान्दुङा दुंफिनलायबाय आरो फिसाजोनि गाननाय आंनि गाननाय जि सुलायबाय आङो ग्रोब ग्रोब आरोना बिदि सान्दुंबाथाय एकदम मा दं सुखाजोबनो लुगैयो आरो लोगोसेनो मा गानबानो गोलोमखायो नालाय सुबाय थानांगौ जायो नै जानोसै सुनाफोर सान्दुंसो नांबाय नामा जोंना जाग्राया बेयावमोन दानालाय अह' आव माइ गड नै नांहांबायानो नै जानो हागोन बिदि आं बार जानानै गायब जानांसिगोन उन्दुनो ओरै बोलांबा ओंखाम जानो सान्दुं थिं थिङाव जानांसिगोन खोमा जोङो माबा सिलायाव जानाय बायदि खोरखि मारिना जानांसिगोन र'